जोंहा गाबोननिफ्राय मेगि मोनजाला नै दिनैनो जाखाना लानोसै गाबोनो हेपि नवरात्रि गाबोननिफ्राय रुसुन पियासबो मोनजाला जि सान्दुं गोसाखा फुलफोराव दै लुजोब्बाय नै पुरा थैलांनो नागिरदों सान्दुं गोसायाव नै लोगोफोर दिनै मानदेखो संनोसै आं हानानै एसे बइल खालामनानैसो जानोसै आरोना जि बरिया जाखादो मैद्रु जानोसै बइल खालामनानै मा संदो दिनै आमलेट फ्राय रानिनि बेनिफ्राय मा आलु बाथोन इयो आमलाइ दुन्दिया मिक्सियाव उनदो बाथोन ओमफ्राय इयो बान्दा कबि आरो मा आलु मोनलाय कानपुरिया आलु भाजा फ्राय एवबाय आरोना ओंख्रि सङासै आरोना ओंख्रि संदोंना सङासै ओंखामाव आलु रुनायखौ दिहुनबाय दाना बावगारदां आबैया ओंखाम जाखांबाय रुटि एबार आबौआ जासिगोन आबौ जाखांबाथाय जों जासिगोन गाबोनो रुसुन पियास मोनजाला नालाय दिनैनो गथाय जोङो बाथोन बनायबाय मायबा बनायबाय एकदमबारे ओमफ्राय रुसुना नै मोननैसो आग्लायनायखौ आं बावगारदों माथो मोननैसो आग्लायदो बेखौ गाबोन गायनोसै आङो नै इखौ रानिया जायोनो गोथाङै ओमफ्राय नै रुसुन दोनग्रा पियास दोनग्रा खादाखौ सुबाय दा लामना दोननोसै बाहेराव ओमफ्राय पियासा मोननैसो आग्लायबाय आं गाबोन गायनोसै गार्डेनावसो गायनाय जागोन ना पटआवसो गायनाय लोगोफोर रानिया जानो लुगैनानै ससे जाबाय गोदोद्राय नालाय ओमफ्राय बिजौथिंनिखौ जानो होबाय ओमफ्राय गुदिखौसो गायोमोन ना बिजौखौसो गायोमोन आं बुजिलिया गुदिखौ दोनना होबाय आं इथिं रोदा थानायखाय बेखौनो गायनोसै आं गाबोन मा जायोबा पटआवनो गायनोसै खोमा गामलायाव ओमफ्राय बे रुसुनखौबो गायनोसै खैथा ओंखारो बाथोन जागोन बिलाइखौ देनां बेखौ दहाय हानानै जाबाय एसे आंनि फुल बानायनाया नै लासै लासै बानायलांगासिनो मोनसे ओमफ्राय नैबे सिङाव पुरा हा रोगाना दोनजोबदां पटफोराव मैगं गायनो थाखाय मोनबाय मा